Hello friends, good morning. And then dragon fruit ni benefits ko खोन्थानो नागिरदों. Dragon fruit to दाना गोबां मानसियानो गायो आरो जानोबो मोजां मोनो. Dragon fruit गोबां health benefits होयो. बाहाय vitamin C थायो, antioxidant थायो. नंखायनो जोंनि skin नि थाखाय मोजां healthy लाखियो आरो लोगोसे glowing skin खालामो, youthful खालामो. जोंनि heart नि थाखाय मोजां मानोना बाहाय cholesterol खमायनायनि cholesterol को खमायो जोंनि blood circulation को मोजाङै लाखियो ओमफ्राय बाहाय fiber दङ ओमफ्राय healthy fats दङ नंखायनो आरो जायहा diabetes दङ बिसोरनाव blood sugar level को control खालामनायाव help खालामो ओमफ्राय बियो digestion नाव help खालामो मानोना बाहाय fiber दङ आरो लोगोसे prebiotics नि खामानि होयो ओमफ्राय जायहा weight loss खालामनायनि गोसो दङ बिसोरबो जाजायो मानोना बेखौ जायोबा गोबाव टाइमसिम stomach full मोनो ओमफ्राय लोगोसे calories खम नंखायनो ओमफ्राय बियो जोंनि bone नि थाखायबो मोजां bone आरो blood health नि थाखाय मानोना बाहाय calcium थायो iron थायो आरो magnesium थायो ओमफ्राय बाहाय anti inflammatory properties बो दङ नंखायनो arthritis फ्राव मोजां खामानि होयो ओमफ्राय जों बेखौ dragon fruit को ओरैनो fresh fruit हिसाबैबो fresh fruit जाजायो लोगोसे salad बो बानायनानै जाजायो smoothies बानायनानै जाजायो ओमफ्राय juice बो बानायनानै जाजायो तो दिनैनि थाखाय बेनो thank you